सावन दाननि गिबि समबार बारायजों लोब्बा लाखिनानै बुहुमनि गुबुन गुबुन थावनियाव शिव बलबम बैद्यनाथनि मुङै सिबिनाय आरो आरज गाबनाय बादिनो दिनै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर पन्डित तरेन्द्रनाथ बसुमतारीनि देरायाव थानाय शिवलिंग आरज गाबफैदों गोबां शिव भक्तफोरा। बोसोरफ्रोमबो सावन दाननि गिबि समबार बारायनिफ्राय लानानै गासै खनब्रै समबार बारायाव बुहुमनि गुबुन गुबुन थावनियाव शिव बलबम बैद्यनाथनि मुङै सिबिनाय आरो आरज गाबनाय बादिनो क'क्राझार सोहोरनि टेङापारानि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर पन्डित तरेन्द्रनाथ बसुमतारीनि देरायाव थानाय शिवलिंग आरज गाबफैयो गोबां सिबियारिफ्रा। बेबादिनो दिनैबो फुंबिलि समनिफ्रायनो शिव बलबम बैद्यनाथनि मुङै पन्डित तरेन्द्रनाथ बसुमतारीनि देरायाव थानाय शिवलिंगआव आरज गाबफैदों क'क्राझार सोहोरनि गोबां शिव सिबियारिफ्रा। शिव बलबम बैद्यनाथनि मुङै मानि थाखाय सिबिथाय एबा आरज गाबनाय जायो बेनि सोमोन्दै पन्डित तरेन्द्रनाथ बसुमतारीनि फोरमायथि। बयखौबो जगत सारा संसार पृथिबियाव जाय जाय आफा भगवान शम्भु शिवखौ खुलुमो दिनैनि दिन सावन मासनि 6 तारिख पहला माने सिगां समबारखौ लानानै आङो फुजारि हिसाबै बयबो फैयो आइ आफाया। बिनिखायनो सिगां आंनि गोसो गोरबोजों सारा पृथिबि बयखौबो बर'आनो जा हारसायानो जा नेपालि सावथाल जिखि जाथियानो जाया मानो आंनि गोसो गोरबोजों गोबां हाजार हाजार कौटि कौटि खुलुमहरनाय जायो। नाजावदो दिनैनि बे शिव बलबम बैद्यनाथ नामै खुलुमदों बयबो आइ आफाया दै लुनो फैदों लिंगआव। बे लिंगआ बेसेबा गिदिर बे सल' एसे गुसुङै आं फोरमायगोन नोंथांमोननो। जेब्ला श्रीलंकानिफ्राय राबन अहंकारि राबना मायांगिरि राबना गावनि शक्तिखौ आरोबाव लानो देखायनो थाखाय शिव भगबानाव थांनानै कैलाश पर्बतआव बे लिंगखौ बिहैदोंमोन। तखन बे लिंगखौ हरनो हाया होननानै महादेबा शिबा नाकच खालामदोंमोन। नाथाय बेयो नाकच खालामब्लाबो गावनि खर'खौनो 7 बार दानस'नानै शिबनि आथिं सरनाव होबाय थादों। दा बेवहायनो भगवान शिबा बेनो शिबलिंग बिनायाव मन्जुर जानानै बा बाध्यता जानानै हरनांगौ जादों। नाथाय बिनि गेजेराव मोनसे खोथा दङ, हे राबन नों जे आंनि अनेकथा पुजन्य सेवा आरो आंखौ नोङो आंनि भक्ति, बिनिखायनो बे भक्तिखौ नुनानै आं नोंनो जासियो शिबलिंगखौ लांदो नोंनि श्रीलंका देशआव। नाथाय मोनसे खोथाखौ खोनासं, नोङो जुदि बे आंनि शिबलिंगखौ आइ पार्बतीनि जनिजों सिथाबनानै थानाय लिंगखौ जुदि नों बहाबाफोर लामायाव नोंनि आखाइया रुवायबाय होननानै जिरायनानै हायाव जुदि दोनोब्ला बे हायावनो सिथाबनानै थागोन। नों जेसेबांखि बलबान शक्ति जाया मानो नों बेखौ दैखांनो हानाय नङा। बेबादि फोरमायनानै बुंहरखादों राबनखौ आफा महादेबा। बिनिफ्राय बियो हागोन, आं नोंनि भक्त, आं शक्तिबान राबन, आङो श्रीलंकानि राजा, आंनिफ्राय रावबो देरसिन बे असुरनि गेजेराव शक्ति गैया। आङो इन्द्र सोर्ग सनि बायु आकाश अग्नि अनन्त गासिबो इन्द्र राजा अनन्त देव देवी जम आरो एकादशी पुर्णिमा अमाबस्या बेफोरखौ बे देवताखौ आं फेजेनजोबो। गिलिर नोंहाथ' महाराजा मायांगिरि, नोंहा शक्ति बल दङ, नोंथ' दैखांनो हायो। आं बे गथ' मानसिया बोरै दैखांनो हानो? नोंथ' एसेबां गोबाव खालामनाङा। दैयाबो नोङो दैहु गंब्रै लोंबाय, हासुनायाबो आधा घन्टा बारबाय। बिनिखायनो नोङो आंखौ खेमा हो, आं हाया, नोंनि दससो बियो। बेबो राबना सानबाय बाथ्राथ' नंगौ, बाथ्राबो नंगौ, बे उन्दै मानसिया एसेबां दैखांनो हाया। दा बाहायनानै खेमा होयो विष्णु भगवान। खिन्थु बेयो विष्णु भगवानखौ सिनायनो रोङा। वो नहीं पहचानता है क्योंकि शिव ब्रह्मा विष्णु का पड़ोसी थी।
इसको कैसे शिवलिंग को हम यहाँ रखा जाए बेबादि होननानै बिसोर पलिसि खालामदों बेनिफ्राय बाहाय दोनबाय बेयो लाजिनानै आखाइ गोजा थांबाय थांनानै श्रीलंकायाव थांनाय जेब्ला सहैयो बेवहाय बुंबाय बिमाया बोरो नोंनि शक्ति बलवान शिवलिंग लाबोग्रालाय दुखु जानानै बिमानि सिगाङाव बुंबाय हे आयै आं लाबोबाय मोनबायमोन नाथाय लामायाव आङो दै गांदों आरो हासुनो ओंखारदों बे खेत्रआव आं सासे ब्राह्मण उन्दैसा मोसौ गुमनानै होदोंमोन नाथाय बे साक्सेस जायाखिसै क्षमा खालामदो आइ होननानै बे बिमानाव क्षमा बियो दा बे हिसाबै राबना थांबाय गैला बिनि उनाव मा जायो बे शिवलिंगआथ' हाग्रायाव थाबाय गोदो खुनु मन्दिर गैयामोन फुजा पाठ खालामनो ब्राह्मण गैयामोन दा बेनि हरनि समाव आफा महादेव शिबा बै बैद्यनाथखौ सिमाङाव सुखनायो हे पुत्र नोङो नोंनि मुङा बैद्यनाथ नोंनि बैद्यनाथ नामै बाहाय मन्दिर बानाय आङो गासिबो जाखिनि नांगौ लाइ लथर मन्दिरनि थाखा फैसा खरसा आं हरजोबगोन आं बानायगोन नाथाय नोङो फुजारि जानानै थानांगोन बेवहाय बिहार रान्चियाव नोङो फुजा होगोन फुजारि जागोन बहुद गिदिर नाम मोनगोन कलि जुगसिम बेदि होननानै बे भगबान शिबा बेनि सिमाङाव सोबनायो बे सिमांनि मथे बियो फैनानै बे शिवलिंगखौ नायफैब्ला नंमारगौ नुनो मोनो दा नुनो मोननानै बे बाहाय फुजा होयो गाबखाङो बियो जेरै बुंदों ओरैहाय नोङो बेल बिलाइ फुजा होनांगोन बेल बिलाइखौ आं नाजावगोन बिबारखौ आं नाजावगोन बिबार गोजाखौ आं नाजावनाय नङा बे हिन्जावनि एमसि मासिक जानायनि लक्षण बिबार गोजाया बेखौ दाहो अन्यथा बिबार गोजानि अनगायै अपराजिता बिबार गुफुर आरो गोमो अरेन्ज कालार पिंक कालार बेखौ होनो हागोन जाय जाय मानसिया आंखौ माइरं सहायगोन माइरं होगोन बे धन सम्पति लोब लोब जागोन जाय मानसिया आंखौ फुजिगोन बे धोरोमाव थांगोन जाय मानसिया आंखौ सेलेखा आरगोन बे मोक्ष मोनगोन जाय मानसिया आंनो बेरेमोदै गाइखेर दाखा बेफोरखौ होगोन बिनि पापा उद्धार जागोन आरो सोर्गोबास मोनगोन होननानै बे बैद्यनाथनि माबायाव सिमाङाव दिन्थिनानै बुंथिनानै होदों दा बिनिखायनो बे बैद्यनाथआ सासे आंबादि फुजारि जानानै थाबाय बै नोंबायदि साधारन मानसियानो फुजारि जाबाय बिनि गियानखौ बियो लाखिनो हाबाय बिनि गियानाव बिनि खर'आव हाबबाय बे फुजारि जादों बैद्यनाथ रान्चि बिहाराव दा बिनिफ्रायनो बेखौ बुंदों जि राबना बले बम बले बम बले बम भलेनाथ बले बम भले बम भले बम कैलास हाजोनिफ्राय जेब्ला बे गाबज्रिनानै फैयो बे गाबज्रिनानै फैनायावनो बे बले बमानो दा बयबो बले बम बले बम बले बम गोसोआव गाबज्रिनानै फुजा होनांगौ बे थांखिया खारना बेनो